आयै बे फाग्लाफ्रालाय आंनि गारियावलाय मानो सौग्राव फैनांगौ जाखोसै आयै बे बिबयसालाय माबायदिथो सालायनाय मेगन नुवा नामाब्रा इसोरलाय साला बे फाग्लाफोरा आयै दैमु सना आइथिङाव नांबाय नामा सरि दैमु सरि बे फाग्ला बिबयसा माबायदि सालायनायब्रा बेलाय साला बे बिबयसा सानाव मेगन नुवा नामाब्रा बेखौ साला दा होनासिवलै जों साला सुवा माबायदि सालायनायलै बे साइकेलखौ आच्छा एमजे बन्दु आंनिबो दाय नङालै बियो बे साला फाग्ला खाग्रायनिसो दाय बियो मानो इसिबां साखावनांगौलै बे साला आंनि दाय नङालै बे फाग्ला सलथा गरमफ्रा बेबायदिनो दैमुआबो गाज्रि दामोन दिनै जि सौदावबाय बे फाग्लाफोरजों आं गाखोफालालै आंखौ मालाबा बिसोर फोलावथारसिगोनलै बिसोरो बे फाग्लाफ्रा एफा हाखु दाखु जाबखावलायनानै बबेयाव थांनो नागिरनायमोन आंनि गारियावसो बिदि सौग्राव फैलायनाय माबालै दैमु आगै बे फाग्लि रिंखियानो बैसागु फांसन जानो होननानै बे बर' बाजाराव लेंबोदोंमोन बेयावनो हाखु दाखु फैनायाव नोंनि गारियावसो ग्राव सौग्राव फ्लांबायलै जोङो दैमु आगै आच्छा बिबयस मा जाखोब्रा नोंसोरलाय मा जाखो आं दा थांगारनायसो नंलालै फांसन नोंसोर सानैजों थांदोलै जिनियाजों नोंजों आं बाबायलै नोंसोरखौ नेबाय थानो बे फाग्लायालाय दिनैलाय आंखौलाय मानो जानो बायदि गल'ल' नायहरबाय थाखोसै बिनि आखला मोजां नालै बियो आंखौ नायहरनाय आखला बिनि आखला मोजां नङा जानोबोलै बे फाग्लाया मासे गल'ल' नायहरमारदोंब्रा बे फाग्लाया दा फांसनाव जोंखौ बुजा होआबानो जाबायलै बियो सिख्लाफोरखौ नायनानै